लोगोफोर दिनैनि टपिकआ जाहैगोन पलिटिशियानफोरखौ बुंगोन दे आं दिनै बारा गोलाव होना पलिटिक्सआवबो आं बारा गैजोबा हाजोबाबो गिबियाव ओरैहाय दाखालि जिहेतु खोथा होनलायदों माने नुनानै बोरैबाबो मोनदों दुखुबो मोनदों आं नामफोरखौ बुंलायबाय थाला पलिटिशियान सासे बिथाङा गुबुनफोरखौ गुबुन पलिटिक्सखौ ओरैबायदि बुंदों हिजराजों रुजुदों नाथाय नोंथांमोना बै बे एगेन्स्ट पार्टिनि पलिटिशियान बिथाङाबो बुंदों बैसोरखौ बिथांमोनाबो बुंदों बैसोरखौ मोननै पलिटिशियानफ्रा दिनै गावजों गाव लेथ्राजों सोंखारिलायबाय थादों आरोखि हिजरानो मानो बेफोरबायदि बुंनायखौ आं मोजां मोनाखै मा बेफोरबायदिया दिनैहाय मिडियायावहाय बुंजाथाव ना बुंजाथावा पलिटिक्सआव गासैखौबो बुंजायो खिन्थु बुंजायो होननानै नोंथांमोना गाज्रिजोंबो बुंजायो होननानै जानला मानला बिदि लेथ्रा रावजों सोंखारिलायबाय थानाया मोजां जायाखै बर' रायजो राजानि थाखाय लासिं सिं राजिथाव जादों आरोखि थ' नोंथांमोना मा आंनि बुंनाया मोजां जादोंबाबो गाज्रि जायाखैब्लाबो नोंथांमोना एसे बुंनानै हरनानै नाय थ' दिनैहाय पलिटिशियानफोरा ओरैबायदि लेथ्रा बुंलायदों दिनै बै थार्ड जेन्डारनि मानसिफोरखौ जेरैबायदि लानानै सोंखारिलायदों मा जायफोरा बखिग्रा मा बै थाम जेन्डारनि मानसिफ्रा नोंथांमोन बायदि साननो हानाय गोहो दंना गैया मा बै थाम जेन्डारनि मानसिफ्रा नोंथांमोन बायदि जिउ दंना गैया मा बै थाम जेन्डारफ्रा दिनैहाय बिथांमोना बिमा बिफा दंना गैया आं बेखौसो नोंथांमोननाव सोंनो लुबैदों मानसि हिसाबै आं दुखु नांदों बिथांमोनखौ थाम जेन्डारनि मानसिफोरखौ लानानै नोंथांमोना बेफोरबायदि बुंलायनाया मोजां जायाखै आं दिनै बेखिनिखौ भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन थेवबो गुसुङैब्लाबो आं लाबोनाय जादों जुदि बिथांमोना जिउ गैयाब्ला बुंजागौमोन नोंथांमोन बायदि साननो हानाय गोहो गैयामोनब्ला बिसोरखौ बुंजागौमोन नाथाय नोंथांमोन बायदि साननो हानाय गोहो दं ब्रेन मेलेम दं बिथांमोनाबो दिनै बै थाम जेन्डारनि मानसिफोरखौ लानानै एफाराब पलिटिक्स खालामनाङा नोंथांमोना लाजिनांगौ नोंथांमोना पलिटिशियानफोरा सोरबा BPF-आनो जा सोरबा UPPL-आनो जा नोंथांमोना लाजिनांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै थाम जेन्डारखौ लानानै नोंथांमोना गुबुन लेंगुवेजजों बुं गुबुन रावजों बुं गुबुन सोदोबजों बुं नोंथांमोना गुबुन सोदोबजों बुंलायबाय था नांलायबाय था हाथर खुबैयो अन्थाइ खुबैलायबाय था खिन्थु बै थाम जेन्डारफोरनि मानसिनि जिउखौ लानानै नोंथांमोना बेफोरबायदि लेथ्रा बुंलायबाय थानो ना नाथाय थाम जेन्डारनि मानसिफ्रा दिनैहाय बिराद मोजां सिदा खालामबावो आं रायलायबावो बिसोरजों आं रायलायबावो बिथांमोनजोंबो गासैजोंबो रायलायो आङो सोरबा फाग्लाजोंबो रायलायो जग्लाजोंबो रायलायो गासैजोंबो रायलायो खिन्थु नोंथांमोननि बे थाम जेन्डारखौ लानानै जे दिनै नोंथांमोना एफाराब लेथ्रा बखिनाय बाक्सानि सासे बिथाङाबोथ' मा होननानै बुंदों लेथ्रायैनो बुंबावदों बिथांमोनखौ दा बुंनांगौ दरखार गैया आं खावलायगोन नोंथांमोना नेक्स्ट जेनेरेसनखौ बबे लाइनजों लांगोन जिहेतु दा फैगौ जेनेरेसनफोरखौ पलिटिशियानाव जुदि सोहैयोब्ला हाबहैयोब्ला नोंथांमोनाथ' फोरोंलांदोंसो बेखौ बै नेक्स्ट जेनेरेसन पलिटिशियानफोरा जुदि बुङोब्ला नोंथांमोना आरो बिसोरखौ बुंबावगोन मा रावजों बिदि बखिदों खारन नोंथांमोना फोरोंलांखाबाय दिनैनि दिनाव नोंथांमोनानो दिनैहाय बेफोरबायदि लेथ्रा लेंगुवेजजों गाज्रि रावजों बखिनांगौ रायनांगौ अपोजिसनाव जेसेबां माबाफोर थाग्राफोर बिथांमोनखौ लेथ्रा रावजों बुंनांगौ होननानै नोंथांमोनानो फोरोंलांबाय दिनै बे रावखौ दिनै नोंथांमोना फोरोंलांनानै नेक्स्ट जेनेरेसनाबो सोलोंगोन आरो बुंगोन खारन बै नेक्स्ट जेनेरेसन उन्दै गोरलैफ्रा बुङोब्ला नोंथांमोनाव दाय जाहैलायगोन नोंथांमोना आंनो जाखिनि खोथा बुंनाय नोंथांमोना कमेन्ट खालाम दा बिसोर थाम जेन्डारनि मानसिफ्रा साननो हानाय गोहो दंना गैया नों आं बायदि जिउ दंना गैया बिनि सायाव खोथा सोंनाय जादोंमोन आं बेखौ नोंथांमोना बड'लेण्ड रादाबा होनदों आरोखि ओरैबायदि होनदों हारिमु बानस'मोना माब्लानि समाव आबसुनि सोमावसारनायाव ओंखारफेरा बे खोथाखौ होनदों बिथांमोननि हारिमुमोननि सोमावसारनाय मावनायखौ नायनोब्ला थांनांगोन बै सम 2013आवहाय थांनांगोन आरोखि अब्लासो नोंथांमोना नुहैगोन नङाला नैबे गेजेर ससेयाव हाबब्ला नुनाय नङा अफ्रिनिखौबो दानि नैबे दा जेला एकर्ड जानायनि सिगां बे समनिखौ बड'लेण्ड रादाब
नुनाय नङा। बड'लेण्ड रादाब फेमिलि गासैखौबो होनाखै जायो। जायहा बे जायहा लिरनानै होदों बिथांनि सायावसो बुंदों। जायहा लिरनानै होदों बे मानसिया हारिमु आरो बानस' बिथांमोननि सिङाव मोजां हाब, बिनि उनाव बुंनाया मोजां। नोंहाला ओरैनो जानला मानला होयोबा नोंथांमोनाबो दुरबला फैगोन। माब्रै होनना बुंबा हारिमुनि बानस'नि बिथांमोना नंगौ सोरनिबा जानानै बिथांमोना बहुद खोथा होनो, सोरनिबा जाफानानै सोरजोंबा गोबां खोथा होनो बिथांमोना नंगौ, थिगैसे आं मानिदों। हारिमुना मा सोमावसाराखै नामा? NDFB आव नांनानै दिनै बिथांमोना बर' हारिनि थाखाय नाङाखै नामा? आंनियाव गिदिर मोनसे कुइसन, बे जायहा बड'लेण्ड रादाब बिथांनावहाय आं कुइसन खालामदों। हारिमु आरो बानस' बिथांमोना बर'लेण्डनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामाखै नामा? नोंथांमोना नुवाखै नामा बिथांमोननि सोमावसारनायाव? मा नोंथांमोना हारिमु आरो बानस'नि सोमावसारनायाव, NDFB नि सोमावसारनायाव बबेहाय थांना थाहैयामोन? बबे खनायाव दङमोन नोंथांमोना? आं बे खोथाखौ नोंथांखौ सोंगोन दिनैनि दिनाव। आंनि सोमावसारनायखौबो नोंथाङा नुनाय नङा। आं 34 नि खोथाखौ होना, आं 22 बोसोर आंनाव नोंथांमोना हाबनोब्ला, आंनाव सोंनोब्ला आं 22 बोसोरनिल' खोथाखौ होनगोन आं। नोंथांमोना बे समाव बहा थाहैया? बबे खनायाव मा खालामनानै थाहैया नोंथांमोननि चेनेला? दिनैनि दिनाव हारिमुखौ दिनै बिदि सोंनो मा नोंथांमोना NDFB नि सोमावसारनायाव हाग्रायाव थानाय समाव नोंथांमोना बबाव थाहैया? मानो दिनै बिथांमोननि सोमावसारनायाव, NDFB नि सोमावसारनायाव नोंथांमोना मानो बाहागो लाफानो हायाखै? बबे मोनसे प्रग्रामाव, NDFB नि प्रग्रामाव नोंथांमोना बाहागो लाफादों? आंनि मोनसे गिदिर कुइसन। नोंथांमोना जुदि हारिमुमोनखौ आबसुजों जुदि सोमावसारफानायखौ नुवाखैबा, आबसुफोरनि सोमावसारनायाव बिथांमोनजों थाफानायाव बा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव नुवाखै नोंथांमोना बेखौ? 2013 बिथांमोना आफादाव हाबदों, गुलि अरनानै समाय लादों, नोंथांमोना मोनथिनाय नङा। NDFB नि रुल डिसिप्लिन मेन्टेनखौ नोंथांमोना मोनथिनाय नङा हिसाबै नोंथांमोना बहुत कुइसन खालामगोन। थ' नोंथांमोना जुदि बेखिनिखौ जुदि मोनथिनोब्ला हारिमु आरो बानसनाव थांनानै सोंनाया मोजां। नोंथांमोना आंखौबो कुइसन खालामनो हागौ, सोंनोबो हागौ। आं क्लियार होखादों 22 बोसोर नांनाय अफ्रिया, मोनथिबाय? आरो आङो आबसुनि सोमावसारनायावबो आं दं। आबसुआ जेला राजा लामा उखैहाबनानै थानाय क'क्राझाराव, बावहायबो आं थांफादों, मोनथिबाय? जेब्ला काजलगावआव राजा लामा गाथियो बावहायबो आं दं। जेला जेखाइ खबाइ ना माबा माबि लाना सोमावसारलायनाय, न' बड'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 सोर बुंदोंमोन? बेयावबो आं दं। बेफोरनि भिडिअ फुटेज आंनाव दङ, मोनथिबाय? नोंथांमोनाव गैया जानो हागौ, आंनियाव दङ बेफोरो आरोखि। बावहाय लिडारफोरा सोर सोर बुंदोंमोन, सोर उखैहाबनानै थानायाव सोर सोर दङमोन, बावहायबो आं दं। लरेन्स इस्लारि, सार लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो आं रायलायनो मोनदों। जेला क'क्राझारावहाय उखैहाबनानै थादलायनानै मोनायावहाय अखा हानानै ना मानाबा थानाय, बे समावबो आं दङ, आं लोगो मोनहैदों। नोंथांमोना बावहाय अफ्रिया थानो मोनाखै होननानै बुंबा जानाय नङा। हारिमुवा थानो मोनाखै होनना बुंबा जानाय नङा, मोनथिबाय? हारिमुनाबो बे समाव आबसुनि सोमावसारनायाव बबेबा फारसे एंगेलजों बिथांमोना मावफानो मोनदों। नोंथाङा नुवाखै बड'लेण्ड रादाबा, ओंखायनो आं बेखिनि खोथाखौ दिनैहाय बुंनो गोनां बायध'था जादों। जाहाथे सोरखौबा, आंल' नङा, हारिमु बानस' अफ्रि बा सोरखौबाल' नङा, नोंथांमोना जुदि बिदि सोमावसारनायनि बारै सोंनोब्ला NDFB नि, आंल' नङा, NDFB नि फेमिलिनावनो, एक्स NDFB फेमिलि सोंनोब्ला बै जायनाव सोंगोन बिनि बेकग्राउन्डखौ मोजाङै सोंनानै नाय, बिनि उनाव नोंथांमोना सों बुं। थ' आं बेखिनियावनो भिडिअखौ बारा गोलाव खालामा, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।